दिनै जोङो जोंनि बे स्वामी योगानन्द गिरि कलेजावहाय नेशनेल लाइब्रेरियन्स डे जेखौ जोङो 12 अगस्ट एभ्रि इयार जोङो भारत हादरनि गासैबो लाइब्रेरि इनफरमेशन साइन्स प्रोफेशनल्सफ्रा जोंनि फादर अफ लाइब्रेरि इनफरमेशन साइन्स पद्मश्री डक्टर एस आर रंगनाथननि जोनोम सानखौ फालिनायनि मुङै जोङो खुंनाय जायो। मानो खुंनाय जायो बुङोब्ला बिथाङा सासे बिख्यात लाइब्रेरियानल' नङामोन, बिथाङा सासे रिनाउन्ड मेथमेटिशियान, ससियेल रिफर्मार, एकाडेमिशियान ओमफ्राय अथरबोमोन बिथाङा। आरो दिनै जोङो लाइब्रेरियानसफ्रा आरो इनफरमेशन जेसेबांनाखि इनफरमेशन प्रोफेशनल्स दङ जोंनि हादरावहाय, जोंनि भारत हादरावहाय जोङो जे पर्जायाव दङ बिथांनि कन्ट्रिबिउसननि थाखाय जोङो दङ। ओमफ्राय बेनिखायनो जों बिथांखौहाय मान बावनाय हिसाबै दिनैनि बे सानखौहाय जोङो खुंनाय जायो। ओमफ्राय जोङो क'क्राझार एसएसए नि डिपिअ जोंनि मानगोनां जस'मानि ब्रह्म सारखौहाय लिंनाय जादों आरो जों साफ्रोमबो जों कलेजनि स्टाफ नन टिचिं एस वेल एस टिचिं जोङो बाहागो लादों आरो जोङो बेयावहाय दिनै जिहेतु लाइब्रेरियन्स डे जिहेतु जोंहा बहुतखिनि रल दङ गथ'फोरनो एडुकेसन बा बिसोरखौहाय जोङो एम्पावार आरो बिसोरनि रिडिं स्किल्स अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा जेखिनि जोंहा कन्ट्रिबिउसन दङ गोबाङैहाय बिनि थाखाय जोङो बेस्ट लाइब्रेरि इउजार एवार्ड होनाय जागोन दिनैहाय। बेनो अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिया 24 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै जस'म, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।